खुलुमबाय, आंनि BTR निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि नेखासि पुलिस थानानि सिङाव थानाय गंसे सना दखानाव सना गलानिफ्राय माखासे सिखाव हाबनानै माखासे सनाखौ खावनानै लांदों सिखावफ्रा। आरो बोरै बे सनाखौ खावनो मोनखो गामिनि मानसिफ्रा एबा जायगानि मानसिफ्रा सोमोनांदों। बे सनाया पुलिस थासेयावबो बोरैजाय खावनानै लांखो इसोरखौ होननानै आसुरित मोनदों। आरो बेवहाय सना खावजानाय मानसिया बे सना खावनायाव 5-6 लाखसो रां खहा जादों होननानै बुंदों। बे सनाखौ खावनानै लांनायनि समावहाय सना बादारिया बे सनाखौ खावनानै लांनायनि थाखाय गोबां खहा जादों होननानै बुंदों। बिथाङा मैया काजिरङानि हाग्रामायाव थसे गंआरि गान्दाया गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो बेवहाय गोबां मानसिफ्रा ज' जादों आरो जिउ गोमानायनि थाखाय दुखु मोनदों। मैया फुंनि समावनो गुवाहाटी सेन्ट्रेल मलाव अर खामनानै गोबां खहा जादों होननानै मिथिदों। गुवाहाटी सेन्ट्रेल मलाव अर नांनानै न' खामदों। बे अरा गंसे दखानाव नांदोंमोन आरो जायगानि दखानदारफ्रा अर खोमोरग्रा गारिखौ थाबैनो लेंहरदोंमोन आरो अर खोमोरग्रा गारिया थाबैनो खोमोरनो नाजादोंमोन अर जोंनायखौ। अर खोमोरग्रा गारिया थाबैनो अरखौ खोमोरनो नाजादों जाहाथे गुबुन दखानाव नांनानै जेबो खहा जाया जासे खोमोरनो नाजादों। रनजित बसुमतारिया मैया फुंनि समाव ट्रेक्टर हमदों। गावनि बिफानाव मोननाय लोगो लोगो गोख्रों हाबाफारि खामानि मावदों। बिथाङा आयेननि बेरेखा ट्रेक्टरखौ हमदों। आयेननि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय हाग्रा बिफाननि जानानै बिथाङा माखासे आयेननि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बिथाङा ट्रेक्टरखौ हमदों। बिथाङा आयेननि बेरेखा खामानि मावनो होआखै। बिथाङा BTR नि दफा बायदियै गोख्रों खामानि मावलांनो नाजागोन होननानै बुंदों। बिथाङा माखासे बाक्सा जिल्लायाव गोजौ थाखोआव फरायनो हानाय, फार्स्ट डिभिजनाव जायगा आवग्रिनो हानाय बिथांमोननो फरायसाफोरनो 24 सा फरायसाफोरनो 10 कोटि राननानै होदों मैयानि दिनावहाय। आसाम सरकारनि बिथांखि बायदियै, जेराव PU पास जानाया फार्स्ट डिभिजनाव 60% लानानै पास जानायफोरनो 10 कोटि राननाय हिसाबै बिथांमोननोबो राननानै होदों। BTR नि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिथाङा मैया माखासे फोरोंगिरि आरो फरायसालियाव खामानि मावग्रा बिथांमोननो एपइन्टमेन्ट होनानै होयो, साख्रिनि एपइन्टमेन्ट होनानै होयो। बिथाङा माखासे BTR नि दफाफोरखौ फारि फारि मावलांनो बिथांखि लानानै बिथाङा मोनफा मोनफा खामानि मावलांगासिनो दं, ओरैनो जिरायनानै थायाखै। BTC नि CM प्रमद बर'आ